চিনিও খ্রিস্টান লাংমাও যেফ্রো চিং যিশুনো নাহারি হিমসেনাই হিনি লামরিও আফ্রো শয়তান যিশুনো নাহারি হিমিয়াতেইকে চিনি লাংমাও মিস আন্ডারস্ট্যান্ডিং তুবি ফাयो তাতাল কতর তুবি ফাयो চিং আবনো কুবি হিনি ওয়ানছগই খ্রিস্টানি লামাও হিমি মানিয়া বেলি থাঙো খাবাই থাঙো লামা করগই বথাগই থাঙো উফিলেই থাঙো খাজানি বাইরক যে শয়তান আদমতে হবানি সিমি তিনি জরা বরক গোबां मानो लामा कररिवै फाइका नायदि बनि बेसिकसे एक्सपीरियंस दङ शयतान अमनि पजिनिया अमनि सेनिया अमनि पटेनिया हाइफानो नना अनुनुगमा बाय एक्सपीरियंस बाय निनि थानि मिसआन्डारस्टैंडिंग तुबि फायो काइतर बाय चालिना बागै अम हाइके कक सिकन सा ककनो निनि थानि कतर माखे तुबुइ काइतरनि सामुङो चालदिवै तनिवो शयतान अंखा चेंग्रानि बुफा ब बेलाइनो ताताल बहाय ताताल गोसो करै जन 8:40 फाइदि केचिं नायलायानो शयतान चिनि लांमाव बाहायके मिसआन्डारस्टैंडिंग तुबि फाइ जेनेसिस 3:7 निनि मकल कियक नाय जेफ्रो चिं जिसुनि लगे हिमै तंफ्रो शयतान सडेनलि निनि मकल कियक नाय ओ एप्रोच तुबि फायो सिंगवान छुगो जिसुनि लगे हिमखेले केरियार नष्ट अंगनाय लाइफो बनि सामुं तांखेले सक्सेस अंगला खिनै शयतान निनि थानिवो बेलाय कतर मिसआन्डारस्टैंडिंग तुबि फायो सिंनुगो जहन 21 नि 1 नि सिमि सयदो सागरि खरक सिनिरक जेफ्रु बरनि सामुङो किफिलि थाङो आ नमना चेङो हापुं आ नमखा हाइफानो आ मासाफानो मानलिया आ बासाफानुया फिया जिसु सामाबाय आसिखे आ मानखा जेई सौइ तिसेसे मानलिया हिनि सावो अमनो सिनो साइमानदेओ जिसुनो कारै सिं जत्तो जिरुबुया जिसुनो कारै लाइफ से करै जिसुनो कारै केरियार अंगै सेमानिया बनो कारै सक्सेस अंगै सेमानिया एक्सोडास चाइनि 10 तामखे मुसि सुब्रायनो हाहिनि साखा ओआनि सुब्रायुं आं मांग्लाक आं याफानि सिमिनो कक करंबो आंया निं आनो कक साफुरनि सिमि ताबुक जराबो आं कक बो रिंसायाखो आं कक रिंजाया दयबो साइमानिया कक भक कसावो आसिक बुग्या मोजेस काइतिनि लगी जे फुरुरिक थारका राजानो कक खनारिका लाख लाख बर्न कक खनारिका जेनेसिस एक्सोडास खबुइ तेबो बिजाब सिखिया ताबुक ओ बिजाबनो डक्टर इंजिनियर पीएम प्रेसिडेंट राजा प्रजा साइंटिस्ट जतनो मा परिवो जतनो फिरिंगो मास्टारनोबो फिरिङै दङ निं ताबुले सानाय जिसुनि लगे हिमखे केरियार नष्ट दङ हिनै जेफ्रो डेभिड मुंसाबुया काइतर बनो राजा स्नामखा जेफ्रो गाबरक न काइतर रिंखा बरक न कुसुगति साखा परिमानि मुंसा करै हाइफानो कथमा गाहाम सैकिया डिग्री गोनां रक आबनो ताबुक फानो बुजिवै पाइमानिया जेरेमिया 29 नि 11 सुब्रायं हाहिनि सावो आं नरनि बागै खलायना हिनै जाबुइ दंमारक आं सिमिनो सावै मानो आबरक नरनि हामक्रायनि बागै हामियानि बागैया असापमा बिसिंतै नरनि थिनांनि कक ते खातुमा नांफायानो सिनि वानसुमानि साक-साकनि तङै मानो बाक्सा बाक्सा मुसुंतै अंगिमानिया बो तङै मानो फिया सिनि काइतर सिनि आफानि प्लेन दङ सिनि फिउसारनो तयै सिं बनो पयतो खलायसुगै तंखे बो चिनो मुंसाया मुंसा जागाव थेसे थेफानाय तै सिं वानसुमानि स्लाइबो तेबो काहामो बो सिनो तलांनाय खाजनि बायरक जिसुनि लगियो हिमै बनि सामुं ताङै खरसा सुकनो फेउलुर अंमानि दे नुखा मुंसा जागाव चुगलिया अमहाय बरक खरक जादे नुखा एहि नुगलाक चिनि मलबुरबुरनि काइतर असंसानि फिउचारनो कारिबो मलबुरबुरनि फिउचार मलबुरबुरनि सक्सेस इनानि प्लेन दङ बनि लगियो हिनायरक आसुक थायङो तामुनिसे आसुक रिजागिया तंनाय लांमानि मतक तामुनिसे मान्या तंनाय तामुनिसे सिंसासा खलायजागिया अंनाय खाजनि बायरक सिं विलियम कलगेटनि लाइफनो तय सिरिदाय दङ बजेफ्रो साक-साकनि मुसुंथै बिजनेस खलायो आफ्रोबो मुंसाबुया दंमानि खरकसा फेलुर बिजनेसमेन दंमानि फिया जेफ्रो जिसुनि लगी रिक्थारि सामुं खलायनि सेंखा आफ्रोबो विलियम कलगेटनि सिमि कलगेट अंगै थांखा काइटनि लगियो हिमानि आबो अंखा सक्सेस निनि लगियो रिक्थारमानिसे हामबाय।